हामबाय कक्साने जतन हामबाय खुलुमका जत आगरतला चिनी IPFT पार्टी ऑफिस फाइये चिनी जुलाई बारी खूब एक्टिव चिनी जे खरकबा लीडर जेता विभिन्न पॉलिटिकल पार्टी दंग खरक विलेज कमिटी इलेक्टेड मेम्बर दंग विशेष कलाई चिनी चंद्रधर त्रिपुरा CPIM ने खूब एक्टिव मेम्बर दलनी संगठन ने तिनी बो चिनी IPFT पार्टी वो जॉइन खालायफैका बिनि लगे जे गोबांमा अन्यान्य पॉलिटिकल पार्टी नि जे लीडर जरा विलेज एरिया नि जे लीडर बरनि बिसिं दङ बिरलाल चिनी बिरलाल त्रिपुरा लगे दङ ताय पूर्वराम त्रिपुरा रघुनाथ त्रिपुरा बर खरकब्रै तिनी IPFT पार्टी वो फाइये चिनी IPFT मथाबो जॉइन खालायखा बरकनो जों IPFT सेंट्रल कमिटी नि पक्ष थेके जों बरकनो यासाकसखौ पाइप्लाय हामबाय यापारो जे ए खरकब्रै नेतृत्वनि नतुय बिसिंतुय बसकांनि सप्ताह कायसानि बिसिंगनो बा सप्ताह 10 दिननि बिसिंगनो बरक लोकल एरियाव बरकनि बिसिंग जे भोटार्स दंनाय मेम्बार्स दंनाय बरक चिनी IPFT पार्टी वो कायसा कतर प्रोग्राम नि बिसिंतुय योगदान खालायनाय जॉइन खालायनाय तो अबनो हिसा साख्लायनायनि बागैनो जों दिनै सिखनसा कायसा प्रेस मिट खालायखा ओ प्रेस मिट चिनी जुलाइबारी IPFT डिविजन नि प्रेसिडेंट ताई चिनी आरो सेंट्रल एग्जीक्यूटिव मेम्बर हरिनाथ त्रिपुरा बरक एटेंड खालायजा तो नरमनबो पाइप्लाय हामबाय दिनै नेव पान्दावो एटेंड जमान बागै खायो जिम खालामनानै बिदेश किन्तु सुसुदेन मानजानाय बागै जों सेद गैया फुद गैया आरो नाय माने जों किन्तु ताबो जों IPFT नि हामदो फेलखौ जों संगठन थियां खालाय जों गाराक खालाय दंलायनायनि जों बिदिनो फायलाय माने आइनि जों नानोखौ बकामिनि जों नारदपारा विलेज कमिटी नि विलेज कमिटी वीरेंद्रनगर विलेज कमिटी मुंखौ आनि मुं चंद्रधर त्रिपुरा